लामानि जाब्रबथायखौ लानानै कक्राझार जिल्ला खुंथायनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि कक्राझार जिल्ला खुंथाया लामा सांग्रांथि जिउ रैखाथिनि मटर साइकेल हानजा सुरनाय सांग्रांथि हाबाफारि लादों। थारैनो नंगौ, आथिखालाव लामानि गिख्रंथाय जाब्रबथायजों अबथिरा जिउ गोमानाया गोबां बांबाय। गोबां सुबुंफ्रा सांग्रांथि गैयैयाव गारि सालायनानै गोबां जाब्रबथायजों मोगा-मोगि जानांबाय। सरकारा बेनि सायाव गोबां आयेन खानानै दोनखादोंब्लाबो गोबां सुबुंफोरखौ बेनि सायाव सांग्रां खालामनो हायाखै। थामहिनबा गोबां सुबुंफ्रानो गारि मटर सालायनायनि फारसे जेबो सांग्रां गैया, जेराव सरकारनि आयेनखौ नेवसियो। बेखौनो नोजोर बोनानै कक्राझार जिल्ला खुंथाया मोनसे सांग्रांथिनि हाबाफारि लादों। कक्राझार जिल्ला खुंथाया लामा सांग्रांथि जिउ रैखाथिनि मटर साइकेल हानजा सुरनाय सांग्रांथि हाबाफारि लादों आरो बे सांग्रांथि हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायनानै 17 अक्ट'सिम सोलिगोन आरो बे सांग्रांथि हाबाफारिनि गेजेरजों गारि मटर सालायनायाव सरासनस्रा सुबुंफ्रा माबादि सांग्रां जानांगौ बेनि सायाव सांग्रांथि होगोनखौ मिथिहोदों। दिनैनि जागायजेननाय हाबाफारिखौनो बाहागो लानानै बेखेवनानै होयो कक्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्णाली देखाया। আজিৰ পৰা সমগ্ৰ ভাৰতবৰ্ষৰ লগতে কোকৰাঝাৰতো ৰোড ছেফটি উইক ষ্টাৰ্ট হৈছে। আজিৰ পৰা 17 জানুৱাৰীলৈ হ'ব আৰু আমি বিভিন্ন কাৰ্যসূচী ৰোড ছেফটি ৰিলেটেড লৈছোঁ, যাতে ৰাইজৰ মাজত সজাগতা আৰু আহে যে ৰোড ছেফটি ৰুলছ ফ'ল' কৰিব লাগে। মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী মহোদয়েও যথেষ্টখিনি এই বিষয়ে তেখেতে গুৰুত্ব দিছে বিষয়টোত, আৰু দেখা যায় যে কোকৰাঝাৰৰ বিভিন্ন জিলাত বিভিন্ন কাৰণত যে ৰোড ছেফটি ৰুলছ ফ'ল' নকৰাৰ কাৰণে, হেলমেট নিপিন্ধাৰ কাৰণে এনেধৰণৰ ফেটেল এক্সিডেণ্টছো হয়। আৰু আমি আমাৰ এইমটো থাকিব এই এসপ্তাহত যে ৰোড ছেফটি ৰুলছ ৰাইজৰ মাজত এটা তৎপৰতা আহে, সজাগতা আহে যে ৰোড ছেফটি ৰুলছ আৰু ট্ৰাফিক ৰুলছ ফ'ল' কৰাৰ বাবে। এইটোৱে আহ্বান জনাম যে নিজেও আপোনালোকে ৰোড ছেফটি আৰু ট্ৰাফিক ৰুলছখিনি ফ'ল' কৰিব, আৰু যদি আপোনালোকে দেখে যে ক'ৰবাত এনেধৰণৰ ভাইলেশ্যনছ হৈছে, প্লিজ ব্ৰিং ইট টু আৱাৰ ন'টিছ। আমাৰ হেল্পলাইন আছে, আমাৰ ছ'চিয়েল মিডিয়া আছে, আমাৰ ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ স্নেপশ্বট এপটো আছে। আপোনালোকে ৰিপৰ্ট কৰক এণ্ড উইল টেক একশ্যন। বিগত বৰ্ষৰ দৰে এইবাৰো আমি পথ সুৰক্ষা সপ্তাহ 11 জানুৱাৰীৰ পৰা আমি পালন কৰিবলৈ লৈছোঁ আৰু 17 তাৰিখলৈকে চলিব এইটো আমাৰ। গতিকে এই পথ সুৰক্ষা সপ্তাহ যাতে ৰাইজে ভালকৈ পালন কৰে, যাতে সকলোৱে হেলমেট পৰিধান কৰে আৰু ছিট বেল্ট ব্যৱহাৰ কৰে, এইটোকে আহ্বান জনাইছোঁ, যাতে পথ সুৰক্ষা সপ্তাহ পালনৰ যাতে অৰ্থটো থাকে। এইখিনি ক'ব আছে। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।